जोङो बालिसिया देरहासार लाइमोन हारिमु आफादनि दैदेननायाव 2027 मायथाइनिफ्राय जोङो फैयै दिनै 2024 जाफैदों। जोङो 2017 मायथाइनिफ्राय खुंबोगासिनो दङ बैसागोखौ। जोंनि बैसागु खुंबोनायनि गुबै थांखियानो जाबाय जोंनि ओनसोलाव जोंनि गामियाव गासै जोंनि इयुन जोलैनो जोंनि हारिमुनि सोमोन्दै जोंनि सोलोंथाइनि सोमोन्दै जोङो सांग्रांथि लाबोनाय। जोङो देग्लायबो 2024 मायथाइनि रंजालि बैसागो बिदाय फोरबोखौ साननैनि हाबाफारि लानानै 20 आरो 21 एप्रिल साननैनि हाबाफारि लानानै जोङो खुंफुंदों। मैया जोङो सेथि हाबाफारि बायदियै जोङो जोंनि आफादनि फिरफिलाखौ बिरहोदों। बेनि उनाव जोङो जोंनि गोबां आफादाव खामानि मावलांनाय मुंख्लं बिथांमोनखौ जोङो सोरगोआरि जानाय बिथांमोनखौ गोसोखांनानै जोङो आर'ज गाबदों। बेनि उनाव जोङो बेलासे 1:30 थुनलाइ आरो हारिमु बादायलायनाय बे आयदाखौ जोङो लादोंमोन मैयायो। थुनलाइ बादायलायनायाव जोङो बर' खन्थाइ आवरायनाय, इंराजि खन्थाइ आवरायनाय आरो हारिमु बादायलायनायाव गोदान मोसानाय बे आयदाफोरखौ लानानै जोङो मैयानि सानखौ जोङो बारहोदों। आरो दिनै 21 एप्रिल दिनैनि सानाव जोङो फुंनिफ्राय लानानै फुंनि समाव जोङो महर सोलायनाय बादायलायनाय बेखौ लानानै आरो दायो जोङो नै दा एसे सिगाङाव बैसागो गेवलां मोसाग्लांनानै दिन्थिफुंनाय बेखौ जोङो हानजाखौ हांख्रायदोंमोन। हानजाफोरखौ बिथांमोना जोंनिसिम फैनानै मोसाग्लांनानै दिन्थिफुंबाय। बिथांमोनखौ जोङो जोंनि आफादनि जानानै रोजा रोजा साबायखर बावो। मानो होनोब्ला बिथांमोना सान हर खस्थ' खालामनानै जोंनियावहा जोङो बेबायदि हानजा दानानै लानो हायाखैब्लाबो जोङो गुबुननिफ्राय हांख्रायनानै लाबोनानै जोङो बैसागु जोंनि हारिमुखौ जे फोथांनानै लाखिनांगौ जों बेखौ सांग्रांथि हिसाबै जोङो जोंनि ओनसोलावहा जोङो लाखिनो थाखाय जोङो बिथांमोनखौ हांख्रायनानै मोसाग्लांना दिन्थिफुंहोदों। आरो दायो जोङो दिनैनि 21 एप्रिलनि हारिमु बिलिफां आयदायाव जोङो बर'नि सासे मुंदांखा देंखोगिरि जेसि नार्जारि एबा जयचरन नार्जारि लोगोसेनो बेजों फैफागोन आलारि बसुमतारि बिथांमोना जोंनि दिनैनि बे मोनाबिलि हारिमु बिलिफांखौ समायना रमायना खालामनानै जोंनि देग्लायनि 2024नि रंजालि बैसागोखौ बिदाय होगोन होननानै जोङो रायजो राजा बिथांमोनखौबो जोङो लोगोसे बिथांमोनजों रंजाफागोन होननानै जोङो मिजिंथिदों। देरहासार लाइमोन हारिमु बालिसियानिफ्राय जानानै बेनो। नोंथांमोननि जि हाबाफारि बे माबायदि जाफुंसार जादों होननानै नोंथाङा सानो? जोङो मैयानि साननिफ्राय लानानै दिनैसिम जिफोर बादायलायनायफोर लाबोदों बेफोरो जोङो लुबैनाय बायदिनो जाबोदों। जोंनियाव बादायगिरि बिथांमोनाबो बाहागो लानानै जोंनि हाबाफारिखौ मोजाङै मोजां जाफुंसार होदों। दिनैबो जोङो आसा खालामदों जे हारिमु बिलिफां आयदायाव गासै रायजो राजा बिथांमोना धोरोम माहारि जाति बा बिजिरलायालासे बयबो बाहागो लालायनानै गावनि आंगो फोरबो रंजालि बैसागोखौ जोंनि बालिसिया देरहासार लाइमोन हारिमु आफादनि बानजायनायाव खुंफुंनो लानाय बे हारिमु बिलिफाङाव रंजाफैनानै देग्लायनि बैसागोखौ जोङो बिदाय हरगोन होननानै जोङो बालिसिया देरहासार लाइमोन हारिमु आफादनि जानानै मिजिंथिदों। मोनसे गोजोनथाव खौरां। बेनि अनगायैबो नोंथाङा गोबां बाथ्रा मिथिनो थाखाय नैबे 8474015053 जानबुं नम्बरनि गेजेरजों नोंथाङा फन खालामनानै मिथिनो हागोन।